Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। गोदानै बिबान रुजुननाय कक्राझार जिल्ला बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबाननि सा 46 सोद्रोमाफोरा दिनै बिटिआरनि गाहाय सदर सहर कक्राझार नोगोरनि खोदोमतलायाव थानाय निरफाना गार्डेनाव समायखिरा लायो। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव मिरु कमिटि बर' सावथुन महरगिरि आफादनि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर'आ कक्राझार जिल्लानि गोदानै बिबान रुजुननाय आफादगिरि सपन कुमार ब्रह्म, गाहाय नेहाथारि हेलब्रि बर' रांगिरि तरेन्द्रनाथ बसुमतारीजों लोगोसे गासै सा 46 सोद्रोमाफोरखौ 3 बोसोरारि गोदान मावफुं आफादनि थाखाय समायखिरा लाहोयो। बे हाबाफारियाव बर'नि गिबिसिन सावथुन आलायारननि दिथागिरि जोंदाव बड'साजों लोगोसे बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि बोसोनगिरि बिकास मनजिल बसुमतारी आरो गोबां गोदान गोजाम महरगिरिफोरा बाहागो लायो। नैथियाव दङ। फैगौ 14 सेप्तेम्बर मंगलबार खालि उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय डिमाकुसियाव खुंफुंनो गोनां एनडिएफबि मुंख्लं सानखौ माखासे असुबिदानि थाखाय दोनथ'नाय जाबाय होनना बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिआर फेरेंगा बिथाङा मिथिहोयो। लोगोसे 14 सेप्तेम्बर खालि एनडिएफबि मुंख्लं सानखौ मोनफ्रोमबो जिल्लायावनो जिल्ला बायदियै खुंफुंलांनो थाखाय खावलायो बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा बिआर फेरेंगा बिथाङा। थामथियाव दङ। माजुलिनि निमाती गाथोनाव गोदोनाय जाथायजों सोमोन्दो थानाय 6 सुबुंखौ जरहाट पुलिसा हमदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोनाव जरहाट पुलिसा मोनसे गसर थिसनदोंमोन। हमजानाय 6 सुबुंफोरनि मुं फारियै बाबलु नियक, जयन्त दत्त, जगेन दास, बिनोद बरुवा, धनबीर दास आरो बिजु कुमार दास। मख'नो गोनांदि बे नाव गोदोनाय जाथायाव 2 दावबायारि थैनायनि अनगायैबो सासेनि गोथै देहाखौ दासिमबो मोनाखै। ब्रैथियाव दङ। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खैरासार गामिनि खगेन बसुमतारीनि सेथि फिसाज्ला खरगेश्वर बसुमतारी उरुफे बि खोरोमसा बिथाङा थांनाय 2003 मायथाइयाव एनडिएफबि आफादाव थांदोंमोन। नाथाय थांनाय 2008 मायथाइयाव गुवाहाटी नोगोराव बमा बेरफ्रुनायनि दायाव बिथांखौ हमो आरो बे बमा बेरफ्रुनायनि दायनि थाखाय बिथाङा जिउ जोबजासिम जेलाव जोबनानै दोनजादों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि दानाव बर'नि 3थि गोजोन गोरोबथा जानानै थाङो। एनडिएफबिनि मोनब्रै आफाद एबसु आरो इउबिपिअजों बे दफाखौ थिखानाय बादियै दिनैसिम बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो हायैखौ नखरनि सोद्रोमाफोरा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिटिआर सरकारा खौरां लाहैयैनि अजद होदों। नखरा आरो थाबैनो बख'ना लाबोनो थाखाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'निसिम खावलायो नखरनि सोद्रोमाफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।